एमडिसी रक बरंनि सहयोगिता नांनाय जोंनि कैंडिडेट जरा फेल खालायगा डिफिट दोनखा बरंबो सहयोगिता नांनाय जोंनि बिरोधी रकनि चुबाउचु नांनाय जतनि चुबा मुंबाइ मो गोबां ग्राक कामनो जों माख्लायनाय এবং जों চেষ্টা खालायनाय 100% जोंनि एबिलिटिनो जों इउटिलाइज खालायनाय उलाई तकलाई वालाई माने अमनो माया करना डेवलपमेंट नो जों 6 शेड्यूल नि खमदान बिसिं जादों मनो खूब स्पीडी वर्क खालायनो जों ट्राइ सर बस हमने पयला थांना हे वानसुबो दंनाय ना बरनो माइ माचार नाय माइ बहुत करी इनका कोनो राजनीति चली है आनो যদি लेजिस्लेटिव पार्टी बा एग्जीक्यूटिव काउंसिल संगे आंगले नाय माइचारनानि व्यवस्था खालाय तारपरे अন্য व्यवस्था नेसे ता बाक्सा बाक्सा गोबां मानसिनि बर'रनि समस्या थानाय न' हौसु बायदि बायदि माने न'नि अमहाय बर'र न'रनि दाबो एडिसि सरकार हाते बाहायथि बामु जोंनि मिटिं एग्जीक्यूटिव काउंसिलनि कमिटिनि मिटिं जों डिसाइड खालायनाय जे जारा क्षतिग्रस्त का महाराज को सागाव को बरनो जों चुबा